गिबियावनो बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय। चाइनिज आरो जोंनि हादराव जानाय माखासे गोरोबलायै दावराव-दावसिनि थाखाय मिनिस्ट्रि अफ इलेक्ट्रनिक्स एन्ड आईटी अफ इन्डिया एबा भारत सरकारा मोन 59 मबाइल एप्सफोरखौ डिलिट खालामनो थाखाय गोख्रों बिथोन होनाय जादों आरो बेफोर एप्सफोरखौ प्ले स्ट'रआव सार्च खालामब्लाबो मोनि खालामनाय जासिगोन। दा बे मोन 59 मबाइल एप्सफोरनि गेजेराव बुंनो थाङोब्ला गासैबो एप्सफोरानो इन्डियान मबाइल इउजार्स एबा बाहायग्राफोरनि थाखाय जोबोद गोनांथारमोन। बेनिनो टिकटक, लाइकी बायदि एप्सफोरजों गोबां सुबुङानो गोबां रां खामायदोंमोन, केरियार दादोंमोन आरो गोबाङानो केरियार दानो थाखाय स्टार्ट खालामदोंमोन। दा बेफोरबायदि सुबुंफोरा बे चाइनिज एप टिकटकनि सोलाय मोननै इन्डियान एप्सखौ बाहायनो हायो। बेफोर जादों नाम्बार 1 आव रप'स' एप। 50 मिलियन प्लास एबा 5 क्र'र 5 कौटिनिबो बारा सुबुङा बे रप'स' एपखौ प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामखांबाय आरो बे चाइनिज एप टिकटकनि सोलाय इन्डियान एप्स ctet बाहायनो हायो। बे ctet प्ले स्ट'रआव 100 मिलियन प्लास डाउनल'ड खालामखांबाय आरो बेनि रेटिं पइन्टआ 4.4। नोंथांमोनाबो बे एप्सखौ बाहायनो हागोन आरो बिनिफ्राय नोंसोरो जेरै टिकटकआव गावनि केरियार दानो हास्थायदोंमोन बेबायदि नोंसोरो बे मोननै इन्डियान एप्सआव नोंथांमोननि केरियारखौ दानो हागोन एबा स्टार्ट खालामनो हागोन। आरो नाम्बार 2 आव जोबोद पपुलार एप्स शेरिट आरो जेन्डार एप्स। बे मोननै एप्सखौ मेक्सिमाम मानसिफोरानो माबा मोनसे भिडिअ' एबा फट' आरो जिखुनु जाया डाटा ट्रेन्सफार खालामनोब्ला बे मोननै एप्सखौनो गोसोखांग्रोयो। दा बे मोननै एप्सनि सोलाय जोङो फाइल्स बाय गुगोल मुंनि इन्डियान एप्सखौ जों बाहायनो हागोन। बेनि प्ले स्ट'रआव रेटिं पइन्टआ 4.6 आरो 500 मिलियन प्लास एबा 500 मिलियननिबो बारा सुबुंफोरा बेखौ डाउनल'ड खालामखांबाय। नोंथांमोनाबो बेखौ बाहायनो हागोन। बुंनो थाङोब्ला शेरिट आरो जेन्डारनिफ्राय बे इन्डियान एप्स फाइल्स बाय गुगोलआ बेटार एबा साबसिन। आरो नाम्बार 3 आव इउसि ब्राउजार। बेबो जोबोद पपुलार एप्स। बेखौ 500 मिलियन प्लास सुबुङानो डाउनल'ड खालामखांबायमोन। दा बिनि सोलाय जोङो इन्डियान एप्स गुगोल क्र'मखौ जों बाहायनो हायो। बे गुगोल क्र'मआ प्ले स्ट'रआव 4.3 रेटिं पइन्ट मोनदों आरो 5 बिलियन प्लास सुबुङानो बेखौ डाउनल'ड खालामबाय। बे गुगोल क्र'मआ इउसि ब्राउजारनि रुजुनायाव एसे बांसिन डाटा कनजिउम खालामो, थेवबो जोंनि थाखाय बे गुगोल क्र'मखौ बाहायनाया साबसिन जागोन। आरो नाम्बार 4 आव बिउटि प्लास। बेबो गोबां पपुलार एप्समोन। गोबां सेंग्रा सिख्लाफ्रानो बेखौ डाउनल'ड खालामनानै गावबा गावनि इमेज एबा फट'फोरखौ एडिट खालामनानै ससियेल मिडियाफोराव आपल'ड खालामोमोन। दा बेनि सोलाय जोङो इन्डियान सेल्फि केमेराखौ बाहायनो हागोन। बे इन्डियान सेल्फि केमेरा एप्सजों बिउटि प्लासआव जेरै एडिट खालामो बेबायदि जों गावबा गावनि फट'फोरखौ एडिट खालामनानै ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनो हागोन। बे इन्डियान सेल्फि केमेराया प्ले स्ट'रआव 4.8 रेटिं पइन्ट मोनदों आरो बेखौ 100K प्लास सुबुंफोरानो डाउनल'ड खालामखांबाय। नोंथांमोनाबो बेखौ डाउनल'ड खालामनानै लानो हागोन आरो गावनि हादोरखौ बासायनो हागोन। आरो नाम्बार 5 आव डकुमेन्ट स्केन खालामनो थाखाय जोङो चाइनिज एप केम स्केनारफोरखौ बाहायोमोन। बेखौबो गोबां सुबुङानो बाहायबाय। 100 मिलियन प्लास 100 मिलियननि बांसिन सुबुंफोरानो बेखौ डाउनल'ड खालामखांबायमोन। नाथाय दा जों बिनि सोलाय एडब स्केनखौ बाहायनो हायो। बे जोंनि इन्डियान एप्स। बेखौ बाहायोब्ला जों जेबो खैफोद जानाय नङा। बिनि थाखाय जों एडब स्केनखौ बाहायनाया साबसिन जागोन। प्ले स्ट'रआव बे एडब स्केन एप्सनि रेटिं पइन्टआ 4.7 आरो बेखौ 10 मिलियन प्लास एबा 1 क्र'रनिबो बांसिन सुबुंफोरानो डाउनल'ड खालामखांबाय। बेखौ नोंथांमोनाबो डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। आरो बेबायदिनो गुबुन एप्सफोरनि सोमोन्दै मिथिबावनो हास्थायोब्ला अन्नानै आंनि कमेन्ट बक्सआव लिरनानै हर। अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामना लादो। जेसेबां हायो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो जाहाथे बयबो मिथिनो हायो आरो जोंनि हादोरखौ बासायनो हायो। नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर। फाइनेलि थेंक्स फर वाचिं। अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम।